Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। प्रमद बर'आ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनो बिबार बावदों। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सान। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानाव दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनो बिबार बावदों। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिटिआरआव बन्द फोसावदों। नैथियाव दङ बिनिमा बसुमतारीया बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि फिनालेआव। गवालपारा जिल्ला दुधनৈ थानानि सिङाव थानाय आप्पार बुरगुम गामिनि थागिबि मुस्रि रबिचरण बसुमतारी आरो मुस्रिमा रानी बसुमतारीनि अनजालि फिसाजो थरायना बिनिमा बसुमतारीया बड'लेण्ड इंखं टेलिभिजन इउट्युब चेनेलाव टेलिकास्ट खालामनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि फिनालेआव जायगा आवग्रिनो हायो। मैयानि जालांनाय ग्रुप ए नि सेमि फाइनालाव बिथाङा बाक्सा जिल्लानि हिरामणि उजिरखौ फेजेननानै फिनालेआव जायगा आवग्रिनो हायो। थामथियाव दङ एबसुआ साथाम बर' लाइमोन थैनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय 14 एप्रिल खालि गहपुराव बैसागो फोरबोखौ गोसो होसियै गोदान बोसोरखौ बरायनानै रंजाखांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै साथाम लाइमोन जिउ गोमादोंमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव कर'नाया गिख्रंथाव महर लादों। बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझाराव मैया 17 एप्रिल सनिबार खालि सा 15 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेजों लोगोसे थांनाय 10 सानाव क'क्राझाराव सा 60 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मैया सनिबार खालि क'क्राझार नोगोराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव सा 325 सुबुंखौ कर'ना आनजाद नायनाय जादों। बिनिनो सा 9 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हानाय जादों। बिनिनो सासेखौ हम आइसोलेशन, सानैखौ देहा फाहामसालियाव आरो गुबुन सा 6 बेरामिखौ मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटी GMCHसिम लांनाय जादों। बे समाव साफ्रोमबो सुबुंखौ मास्क गानथारनांगौ होननानै जिल्ला खुंथायनिफ्राय फोरमायथिनायजों लोगोसे जायफोरा बे फोसावनाय नेमखौ सिफायो बिथांमोननिफ्राय जुरिमाना लानाय जागोन होननानै फोसावदों। बाथियाव दङ मिरु गेलेमु मन्थ्रि किरेन रिजिजुनि देहायाव कर'ना पजिटिभ। मुलुगनाङै कर'ना बेराम सन्देरनाया गिख्रंथाव महर लागासिनो। साधारन सुबुंफोरजों लोगोसे गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ नुजागासिनो। बेबाराव अरुणाचल रायजोनि बिजेपि दोलोनि दैदेनगिरि अदेबानि मिरु गेलेमु आरो लाइमोन अनसाय मन्थ्रि किरेन रिजिजुनि देहायाव COVID-19 बेराम साग्लोबदों। बे खौरांखौ गेलेमु मन्थ्रि बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों गावनि कर'ना पजिटिभ जानायखौ फोरमायना लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।